उनदाहाखौ खालामनांगोन सानसे नोंबो, अब्ला नोंबो मिथिना मोनगोन दि बेसेबां दुखु जायो नोजोरनिफ्राय जानगार खालामब्ला। गावखौनो एसेबां लोरबां माब्लाबाबो दाजानो होदि नोंनो सोरनिबा मददनि गोनांथि जायो। बै मानसिनि थाखाय माब्लाबाबो दागाब जायनि थाखाय नोंनि मोदैया जेबो बेसेन गैया। इसे बुंलांबाय, इसे सहायलांबाय, इसे बुङै बुङै थालांबाय। नों थार आं गाज्रिनि गेलेनायावनो मिथिमोनादि बेसेबां सोमोन्दोआ बायफ्लेलांखो। मोनसे सिमां दंमोनदि जिउआ गाब गोनां जाथों, नाथाय लोगोरिखौ जेसेबांनो मोनदों दिदोमथि गैयैसो ओंखारदों। थार मोजां मोननायनि नागिरनायखौ नागारबाय आं दा। मानसिफोरखौथ' बास सम एंगारनो आरो गोसोखौ खामग्लिहोनो थाखायसो मोनो। हारसिङैनो बारलाङो जिउआ आंनि दा। मानसिफ्रा खुसिखौथ' होयो, नाथाय गावनि आंगो बुंनो रावबो गैया। गासैखौबो मोननो थाङा जिउनि बेयाव, सोरनिबा हाय नङाब्ला सोरनिबा जुदि बुंनानैनो थालाङो। गोदान सोमोन्दोखौ मोननो नाजानायावनो आं गोजाम सोमोन्दोखौ बावगारलांबाय। गोरोन्थिया नोंनि नङा आंनि सोमोन्दि, आं गावनि आंगोनिख्रुइ बांसिन गुबुनखौ फोथायदोंमोन। बुजिना मोनादि मानसिफोरा बैखौल' मानो दुखु होयो जाय बिनि थाखाय गासै दुखुखौनो मिनि मिनि सहायलाङो। जाय गिनायानो गैयामोन आंखौ खोमाना लानायनि, बियो मा आफस'स खालामगोन आंनि गैयैखौ। माब्लाबाबो सोरनिफ्रायबा गोनांथिनि बांसिन दा मिजिं खालाम, मानोना सानसे समाव बै मिजिंजों लोगोसे नोंबो बायफ्लेलांगोन। सम सम जों बैखौनो हास्थायो जाय जोंनि माब्लाबाबो जानो हाया। मानसिफोरा बुङोदि दा आं गोबां खुसियै थायो, दा बिसोर बेखौ मा बुजिनो, जेराव गोबां दुखु लाखुमानानै दं गोसोआव आंनि।